क'क्राझार जिल्ला खुंथाया 77थि उदांस्रि सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा खालामगासिनो। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो फैगौ 15 आगस्टआव क'क्राझार सहरनि क'क्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि गोबां गेलेग्रा फोथाराव सानसेनि थाखाय पुलिस बिफान आरो गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसाफ्रा पेरेड दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा खालामगासिनो। थोड़ा सा रेंज की वजह से ऑब्स्ट्रक्शन था, बट अदरवाइज दी ओवरऑल प्रैक्टिस इज गोइंग गुड। ऑल दी स्कूल ग्रुप्स, हमारा भी अपना फोर्स प्लस सीआरपीएफ एसएसबी सब मिलके बहुत अच्छा प्रैक्टिस कर रहे हैं। कहीं कहीं जो नाका चेकिंग वगैरह आप लोगों को जिला प्रशासन तरफ से किया जा रहा है, वो कंटिन्यूसली चल रहा है पूरे डिस्ट्रिक्ट में। रेडी फॉर इंडिपेंडेंस? या वी आर ऑल रेडी, एज यू कैन सी एवरीवन इज ऑल सेटअप। कितना कंपनी या हिस्सा लिया है? 27 प्लाटून्स है टोटल, और जो शिक्षार्थी जो स्टूडेंट्स वगैरह इंक्लूडिंग स्टूडेंट्स। और प्ले कोस्ट कौन करेगा या बीटीआर प्रधान प्रमोद करेगा? चीफ गेस्ट है, वो आपको शेड्यूल मिल जाएगा। प्राय रेडी है आपको? हाँ, शेड्यूल रेडी है, आपको शेड्यूल डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन के थ्रू मिल जाएगा। कहीं से कोई थ्रेटनिंग वगैरह तो आया नहीं? इस बारे में मैं आई वुड नॉट बी द राइट पर्सन टू कमेंट। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव